गासिबो आंनि बे एसपिएफ ब्रह्म इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरग्रोनाय जाहैबाय। आं दिनै नैबे मोनसे जायगायाव दंफैयो। दा बे जायगायाव आं मोनसे नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोनो नागिरदों। बे भिडिअआनो जाहैबाय बे मोनसे आईसीडीएस मोनसे माबा सेन्टाराव गथ'फोर उन्दै गथ'फोरखौ लानानै मोनसे जोंनि भारतनि उदांस्रि सानजों लोब्बा लानानै दा बे माबाखौ उन्दै गथ'फोरखौ लानानै मोनसे उदांस्रि सानजों लोब्बा लानानै दिनै फोरोंथाय होनो नागिरगासिनो दं। दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। स्किप खालामाजासे नायलांदो आरो दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअखौ फारि फारि देखायलांसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दा नै नोंथांमोना नायलांबाय थादो। दा नैबे समाव आईसीडीसी दतमा आईसीडीसीनि मोनसे उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै दा नैबेहाय मोनसे प्रग्राम बानायदों। दा नैबेखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बेहाय उन्दैफोर दङ बियो आरो लोगोसे ओरै बायद'मोन दङ आईसीडीसीनि। नोंथांमोना बायद' आरो बेहाय सुपारभाइजारबो मोनफैनानै दं। दा बे बायद'नि लिडिं खालामनायावनो बे हाबाफारि लानाय जादों। नोंथांमोना नायदो नै बे बिहिर जानायनि खारनखौ। दा नैबे मेडाम जायनाखि आईसीडीसीनि बायद' सुपारभाइजार बे बिथांनाव सोंनानै लाग्रोसै फंनैसो खोथा। दा मानि थाखाय आरो बे दिनैनि समाव बे उन्दैफोरखौ लानानै मोनसे हाबाफारि खुंदों, बे हाबाफारिनि सोमोन्दै फंनैसो सोंनानै लानोसै। दा बे बायद' बे हाबाफारि लादों। दा बेहाय नोंथांनिफ्राय माबाफोर बुंनो सानो नामा? एसपिएफ ब्रह्म ब्लग इउटुब चेनेलखौ आङो बरायबाय। जोङो दिनैहाय बे उदांस्रिनि सान 75थि बोसोर भारतनि उदांस्रि सानखौ लोब्बा लाखिनानै जोङो दिनै बेवहाय उन्दै जोंनि आईसीडीएसनि जोङो गथ'फोर, जाय गथ'फोरखौ जोङो फोरोंनाय जायो आरो 3 बोसोरनिफ्राय 6 बोसोरसिमनि गथ'खौ जोङो प्रि स्कुल हिसाबै फोरोङो। बाहाय जोङो बेवहाय मोनसे रंजानायजों लोगोसे बिनि इडुकेसन, बिनि सोलोंथाइखौ लानो थाखाय जोङो बेवहाय माखासे हाबाफारि लानो नागिरदों। बाहाय दा जोङो दिनैनि बे हाबाफारियाव बिलुनजों गेलेनाय लागोन जों आरो गथ'फोरनि एसे मा होनो माबाजों गेलेनाय। दालाय गोदोनि बै गथ'फोरखौ शिलं गुवाहाटि होननानै जोङो नुवा खोनायाबाबो भारतनिनो माखासे जायगाफोरनि नामजों लोगोसे गथ'फोरखौ गेलेनाय, बिनि नामखौ गोसोआव थानायजों गेलेनाय हाबाफारियाव जोङो बेखौनो गोसोआव लाहोनो थाखाय बेखौ गेलेहोनाय जादों। बे जोंहा सिगाङावनो मैयानो जोङो 13 आगष्टनिफ्राय 15 आगष्टनि जेरै न'खर बा जोंनि अनुस्थान, जेराव जोंहा आईसीडीएसनि न' क्लास लाग्रा जायगा, बेफोराव जोङो फिरफिलाखौ मैया थांनाय 13 आगष्टनिफ्रायनो जोङो बिरहोनाय जाबाय। दा दिनै जोङो सेक्टराव, आङो दुमुरिगुरिनि सेक्टर सुपारभाइजार हिसाबै आंनि सेक्टराव 20था AWC अंगनबादि सेन्टार दङ। दा बिसोरनिनो वार्कार आरो हेल्पारखौ लानानै आङो बे दिनैनि बे 15 आगष्टनि लोब्बायै 75थि बोसोर उदांस्रि सानखौ लानानै दिनैनि बे हाबाफारिखौ मावनो थाखाय लानाय जाबाय। ओमफ्राय दा गाबोननो जे अखानायबानो जे 15 आगष्ट इन्डिपेन्डेन्स डे सान, बे गाबोन फैनो थांगासिनो। दा गाबोननि बेलायाव नोंथाङा मा बुङो? गाबोननि बेलायाव जोङो बेखौनो बुंनो सानदोंदि जेनेबा उदांस्रिनि साना जोङो 15 आगष्टनि दिनावनो मोननाय हिसाबै जोङो लादों। दा बेवहाय जोङो गथ'फोरखौ लानानै गथ'फोरनि खारनाय बारनायजों लोगोसे बेसोरखौ जोङो जेनेबा गथ'आ गावनि रोंगौथिखौ देखायनो हानाय बादि जोङो बेवहाय मा होनो बिदिखौ प्राइज देरहानाय, बिनि हिसाबै जोङो होनो नागिरदों। जायनाखि गथ'फोरखौ जोङो बै दाबसे जायगानि जमा खालामनाय बे उन्दैसा गथ'फोरजोंनो जोङो लानानै बेवहाय जोङो मोनसे खेला होगोन। बे खेलानि सायावनो गावनि रोंगौथिखौ जोङो लाहोनानै जोङो बेवहाय जेनेबा जायनाखि देरहाबाय बेनो थाखाय उथ्रिसारनाय, बे मोनसे जाखांहोनो हानाय, गथ'नि गोसोखौ जौगाहोनो, थुलुंगा होनो
लाबोनायनि थाखाय जोङो मोनसे प्राइज राननानै होनोबो सानदों। दा नैबे समाव बायद'निफ्राय गोबांथार खोथा मिथिनो मोनबाय। दा नैबे समाव गाबोननि बेलायावबो बिथांमोनहा बे सेन्टारावनो खेला आरि बादायनाय होगोन जाहैबाय। ओमफ्राय बे गथ'फोरनि दा जेखिनाखि दिनै प्रेक्टिस हिसाबै दा बे मेडाममोनहा नैबे दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों होननानै बायद'निफ्रायबो मिथिनो मोनबाय। दा नोंथांमोनहा बे आंनि SPF ब्रह्म इउटुब चेनेलनि गेजेरजों फोरमायहरदों बायद'आबो। दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो। दा माखासेखिनि दा हाबाफारि लाबोगोन बिसोर बेखौ नायलांबाय थागोन। बेसेदि समायना बेसेदि रमायना बेबायदि जोंनि हादोर अ आंनि मिलौदो राव अ आंनि गोदै राव मावनो रोङा नागिरनानै अ आंनि जोनोमफुरि अ आंनि बिमा आसाम नायजानो खेबसे मोखांखौ नोंनि लुबैनाय आंनि जोबाखै अ आंनि आंगो हादोर अ आंनि जोंनि हादोर बेबायदि जोंनि हादोर बेबायदि जोंनि हादोर आरो लेसु जुमब्रा गोखै थाइजौ खान्थाल जामबु आरो लेसु जुमब्रा गोखै गोमोन गोमोन गथ'निफ्राय सोर बेसेबां जानो थालिर जाहाजि थालिर आरो सिनि साम्फा मोजाङै हमजोब्बाय जोंहा नै बैया जाहैबाय खोनाबाय बैयो गुवाहाटि गोजाया जाहैबाय जोंहा गुवाहाटि गोजाया जाहैबाय नैबे गुफुरा जाहैबाय क'क्राझार नैबे गोथाङा जाहैबाय जोंहा दिल्ली सोर बहा थांनो जोङो बेखौ नैबे बायद' सानैया लांनानै रोगानानै होगोन नोंसोर बे आथिं आखाइ हमनायखौ आथिं माखौ खेबसे हमनानै आराम माबादे नोंसोर दोनबाय हमनानै थिखांनानै लांगोन दे मिथिबाय बिसिम सहैनो थाखाय जोंहा बिराद बोलो नांगौ ना नोंसोरथ' बोलो गोराखा मोजाङै खेबसे हमनानै माबादो आथिंखौ दे एबारनिफ्राय स्टार्ट खालामनोसै सोर दे क'क्राझार नैबे दिल्ली नों बहा फरायहैगोन लेखाखौ क'क्राझार लांदो बेखौ क'क्राझाराव लेखा गोरों खालामहैदो इन्जिनियार जाहैगोन इन्जिनियार कलेजाव चन्द्रपाराया बे क'क्राझार नैबे दिल्ली नों बहा फरायहैगोन क'क्राझारनो लांदो क'क्राझाराव दे लांदो क'क्राझाराव लेखा फरायनो गुवाहाटि बेयो क'क्राझार नैबे दिल्ली नों बहा फरायहैगोन नैबे बे गुवाहाटियाव फरायहैनायाव हनै लांनानै दोनहैदो गुवाहाटियाव मा फरायहैनो साइन्स कलेजाव गुवाहाटियाव
आसामखौ बेंनो बायद'मोना दहायनियाव माबा गुवाहाटि शिलं खेला होदोंमोन दा फरायहैनाय गथ'फोर बिदि खेला होलायलायदोंमोन दा नैबेहाय नायनानै लादो नै बिसिबां बिबांनि दा बायद' नैबे मा होनदोंमोनलाय नैबे जायगाया दिल्ली दा बे दिल्लीयाव फरायग्राफ्रा साबसे साननानै खोन्थाहरदो मेदामा 7 जन दंनो बेहाय फरायग्राफ्रा दिल्लीयाव आरो नैबे क'क्राझारना साबसे दङ 9 जन जाहैबाय दा 9 जन दंनो ओमफ्राय नैबेना जाहैबाय गुवाहाटियाव साबसे दं 7 जाहैबाय 7 दंनो दा नुनो हाबाय नोंथांमोना बेबायदि खेला होयो आरो बायद'मोना बेबायदि फोरोंथाइ होयो आरो दा बेखिनियानोमोन नोंथांमोना आरो दा दहायनि भिडिअ लानाया जोंना जोब्बाय दा जों माबा जानाय एसे बानायदोंनो बायद'मोना मेदाममोना उन्दैफोरनि दा बे जानायखौ एसे जानोसै जोंबो जानो थिननायखाय एसे जानानै थांसै दा उन्दैफोरनि जानायखौ आं एसे खोन्थाहैनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो गोथाव आजा जाग्राया हा गोथाव नामा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा आंनि चेनेलखौ लाइक आरो शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो गावबा गावनि लोगोफोरनो हाजासे मानि बे भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे आं नोंथांमोननि सिगाङाव बेबायदिनो साबसिननिफ्राय हामसिन बे सानफ्रामबोनि थाखाय भिडिअ लाबोनो हायो जाहाथे मानो होनबा नोंथांमोननि बेबायदि सापर्ट मोनलांबाय थाबासो जोंबो गोसोआव बोलो मोनो बेबायदिनो भिडिअ बानायलांनो दा नोंथांमोना हाजासे मानि सापर्ट खालामबानो जाबाय दा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय दिनैनि भिडिअ